खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं गोसोखांदों। खन्थाइखौ लिरदों सनाबिर बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गोसोखांदों। गोसोखांदों आं नोंखौ दिनै फाग्लाबादि गावखौनो बावगारनानै अन्नाय होदोंमोन आं नोंनो, जिउखौ बावनानै अराय समनि लोगोरि साननानै। बहा थांखो नों हरखाबै गोरलै गोसोखौ सिब्रेनानै, रोजा सुबुंनि गेजेराव आंखौ हारसिं गारनानै। हानाय नंलिया, हानाय नंलिया आरो गोबाव सम थांना थानो। नोंनि गोजान जानानै थांनोसो गोसो जाबाय आं लासैनो, बुहुमखौ नागारनानै। नोंल' गोजोनै थादो सना। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।